फैदोंमोन दिनै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप मोननाया गामिनिनो मोनसे फुंबिलि आरो मोनसे बिरगोस्रि सेल्फ हेल्प ग्रुप जों मोननैबो ग्रुप लोगो नांनानै जोङो दिनै 2021 खौ बरायनो सानदों बेयाव जोङो बयबो इउनिफर्म गानदों मोनसेया जाहैबाय गोजाजों गोथांजों मोनसेया गोजाजों गोमोजों जों बयबो खुसि दा Korea. Nuôi giặc ra ra. Dawa. Koi kiji be ma dawa. Koi kiji maini ओरैनो मासे गथा गथा बायनायसो नालाय खासिया मानै ना माथाम जाखोथाय Ayah, fैसायाथ' साखा गोमानानै बारा होबोदों गावसोरनो 100 थाइसे खफारा गाग्राया बेहा जि देलायखाबाय मालाय लोगोफ्रा दा देलायबोजोबगोन माबा पिकनिक जानो नागिरदों इसार माबा साजायनांगौ माबा मा होनो आंनिखौ हराबाबो जाबायमोन नोंसोर आबोचा रावबो माबाखादों बाथौ संनांगौ मोजां गाबखौनो रोङो बे आब'आ माबाबानो जायो जौद्रायखो ना माखो जाबाय न'आव थाबासो सान्दुं नाङा बाथौ सावबाय जोंना बाथौया आयाखा दिनै जों लोगो दिगि मिलि जुलि पिकनिक जागोन नांलाय खमलाय बुलाय सोलाय दा खालामदे आयाखा अरायबो मिलि जुलि जौसे खौसे अनलायनाय मिलायनाय गथ' गथाय जों पिकनिक जागोन आयाफा नोंसोरो जोंखौ मिलि जुलि जौसे खौसे आयाफा अराय समनिबो सान्थि अराय समनिबो देरहासार अराय समनिबो बोर दे आयाफा गय जरा फाथै जरा होबाय आयाफा अरायबो सान्थि अरायबो देरहासार अरायबो बोर दे आयाफा मिलि जुलि जौसे खौसेहाय आयाफा अरायबो नांलाय खमलाय दा खालाम बुलाय सोलाय दा खालाम अरायबो मिलि जुलि जौसे खौसे जानांगोन जों आयाफाखौहाय नांलाय खमलाय खालामनो नाङा आयै आफा अरायबो सान्थि अरायबो बोर अरायबो देरहासारहाय आया Surya सावबाय Surya सिङाव नों मा न'आव बाथौखौ सावदोंना नोङो आयौ गोथां खालामनाय नङा गोथां गिफि खालामनाय नङा ना मानो बिदि थिनोथाय बिसोरो मिनिनो मिनि फांसिमोन आहा सना लेखा मोजां फरायदे नोंना बाबाया फैबा गस्ला बुरजा लाबोगोन आबौ बाबाया समबा फैगोन ना मोनायाव आंजों रायज्लायहरदों गाना फिसा गंसे गंसे गंनै गंथाम बुरिया मालाय देलायजोबनाय
जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय लांगाब गाब बेरा गाना सिंलाब सिंला बहा थाङो बहा फैयो हायलाब हायला बयनिबो मेगनावनो बारसे गावगां बिबार बयनिबो गोसोनिनो सायख'नाय फामे बिबार बिखायासो जायो आंना मानोबा नोंनि थाखाय गुरलु गुरलु गोसोआसो जायो आंना मानोबा नागै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय Opa, hai itu hasilnya, aneh. Piknik. Hai. Mami ya, mak kalau itu nisna? Mami ya, oh? Mami kalamdın. Mak kamari ya? Zananya kamari kalam baca. Mami ya sabai nih, bisa jadi lenangbai. Nah? 200 subscriber ni mawada by Vishna. 200 subscriber. Terus. कैसे? क्लिक कर. Boy band. टोपी की तो. कौन सी टोपी? जो दुकानदार ने तुझे पहनाई. मैं क्या देते हैं सर? दोस्तानी फ्राई. नंगा दोस्तानी फ्राई. वाह. aku dah dah kita mah. Tapi fasa beda. Ayo. Ini buat sini lah. Mana nak? Mana yang kau? Nih. Kaplet. Kaplet itu nak? Trinat. Mutu hai ya mutu. Wan-wanne menamanai nongaje Neng pisap senyerau bersifat Neng kunane Dehaya zawai angahai pesa Neng mimohorau Dapai si memoria heng obhar Neng mita kaine ange age Bersyurga dan ke Nangai Tarbai ang Nangai mum tarbai ang Wah. Sandung mudan tuh. Huraiनिफ्रायबो बोरैबासो नुदों मोखांखौ नुवाखै हा हरैहाय ओमफ्राय साफा नुवाखै फट'खौ ओरैनिफ्राय साबसिन नुदों Deglai berseriku Kalam terbau paneng Par-par Bisnalah, bisna Fungbili, ayo. दिनै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप मोननाया गामिनिनो मोनसे फुंबिलि आरो मोनसे बिरगोस्रि सेल्फ हेल्प ग्रुप जों मोननैबो ग्रुप लोगो नांनानै जोङो दिनै 2021 खौ बरायनो सानदों बेयाव जोङो बयबो इउनिफर्म गानदों मोनसेया जाहैबाय गोजाजों गोथांजों मोनसेया गोजाजों गोमोजों जों बयबो खुसि दा
लासिगोन ग्रुपनिया फट' लाबाय नै dulu tandreng lah nih ya. Coba, coba. Cai dia. Pasti macam kep kau dah. Janam ladang purnima morau Nenggo blabbe nonga blabbe bibdina santona lasak pamla zaya nangi zuli kulone nyasa Manto baya bla dahar perlagawangnya nangi geseka Borpinna hayabla langpaina hagau nanga